उन्दै उन्दै बैसोआवनो हाबा जानाय, मोजां मोननाय, नांथारनाय, सोरबा उन्दै लाइमोना सोरबा गुबुन हारिनि सेंग्राजों खारफालांनाय, आलाय सिलाय खालामजानाय, बहाबा फुजा मेलाफोराव थांनानै रेप खालामजानाय, जिनाहारि खालामजानाय, बेफोरबायदि माखासे जोंहा जि सोलिबाय थादों जोंनि समाजावहाय, बेफोरखौ जों दिनै बिमा माहारियानो सांग्रां जानानै बै फिसाफोरखौ माबोरैहाय मोजां लामाजों लाबोनो हागोन, बेफोरनि माखासे मावनांगौ हाबाफारि जोंहा दङ। आरो दङ थाखायनो दिनै बिमा गौथुमा बेफोर हाबाफारिखौ मावनोनो नाजानांगोन। गथाय गारनानै बहाबा खारखुमा लांबायनो बायदिसिना। गतिके बेफोरबायदि जाथाया जाहाथे जोंनि गेजेराव दा जाथों। गुबुन हारिनि गेजेरावबो जायो, बिथांमोना सिरियै बिसार खालामनानै बेफोरखौ मीमांसा खालामनानै दोनो। नाथाय जोंनिया मा खालामो? बहाबा सोरनिबा बिसिया सोरनावबा खारफालांदोंबा लोगो लोगो फेसबुकआव हगारबाय, इउटिउबआव हगारबाय, दावराव खालामबाय, हमना मोनबाथाय खानाय सिंख्ल' सिंख्ला खालामबाय, सेन्देलनि माला गानहोनानै पानिशमेन्ट होबाय। एक्चुअलि इसिबांद्रायबो दा खालाम, गोरोन्थि मावोब्ला जों निमाहा होनायनि जों माखासे लामाखौबो लानांगोन। सोरबा जुदि अपराध जायोब्ला, दाय मावोब्ला, होमबा बेखौ जों सोदांनायनि गेजेरजों गावनि समाजाव सोफिनना लानाय, गावनि न'खरा बायनायखौ जोङो फाहामफिननो हानाय, बेफोर लामाखौबो जों लानांगोन। गावनि फिसायखौ, गावनि न'खरखौ जों गोबां नुदों, हौवाफ्राबो जौ लोंनानै हिनजावनि सायाव अत्याचार खालामो, सन्देह खालामो। आरो बेबायदिनो मा नुयो, मावा दाङा लोंथिंनानै थानोसै, हिनजावा मा मोननानै जाहोगोन, मा मोनना जाहोआ, जि मोनो बेखौ संना जाहोनायावबो गोथाव-थावैनि नांलाय खमलाय जागोन। गाननाय जोमनाय मोननाय मोनैनि सायावबो नांलाय खमलाय जागोन। थिग बेफोरबायदिनि गेजेराव न'खर संसार बायनाय जोंनि गेजेराव जालायगासिनो दं। बेखायनो हिनजावफ्राबो खारो, लांग्रा थानायखाय, खारग्रायाबो थांग्रा थानायखायसो लानानै खारो। थिग बेबायदिया जाथाया जोंनि गेजेराव सोलिबाय थादों। बेखायनो हौवाफ्राबो सांग्रां जानो नांगोन, हिनजावफ्राबो सांग्रां जानो नांगोन, जाहाथे जों रावबो गावनि न'खर संसारखौ जों सिफायलायनानै लाया।